हेलौ गाइस दिनैनि गुबुन गोदान मोनसे ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ आंनि टुफाननि मारि चेनेलाव बयखौबो बरायग्रोनो लाग्रोबाय। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे सानसेनि ब्लग भिडिअखौ जोबजासिम नायनानै होगोन आरो नायनानै मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो आरो ना सोरबा गोदान भिडिअ मावनानै साबस्क्राइब खालामना होदो ना। ओमफ्राय दिनैनि सानसेनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं शेयार खालामनो हायो नोंथांमोना देखायलांना जानोसै आरो ना। ओमफ्राय भिडिअफोरखौनो होनो हाया जालायलांबाय आरो ना गाइसमोन आंहा नै लोगोफोर ओमफ्राय आंहा 3 टाइम आरो ना खनथाम आरो ना न'आव जानाय जायो ना मानाय जायो फुबावबाय आरो आङो जा रोजा जाबायलै देरनानै आंना लाफा मैगङा। ओमफ्राय गिदिर गिदिरखौ फुजोब्बाय ओमफ्राय फिसा फिसाखौ दोनबाय आरो फिसाया देरथोंसै होननानै फिसाखौ दोनबाय गिदिर गिदिरखौ फुजोब्बाय आरो ओमफ्राय दंबावो जि रोजानो ओमफ्राय बेखौ गाबोन फुनाय जायो ना मायो माखासेखौ ओमफ्राय दायो नै बेखौ जानो थाखाय जायोना फाननो थाखाय जायो ओमफ्राय मुथानै बारा जागोन आरो ना गाइसमोन ओमफ्राय फुबाय आरो ओमफ्राय दायो लांसै आङो नै गाइसमोन। ओमफ्राय आं फुबाय थानायखौ खोन्थाला आरो ओमफ्राय हाग्राखौनो मालानि समाव दांखांदोंसो जाबाय आङो खावसेल' हायो एरथारा आरो ना गाइसमोन हाग्रायानो जा रोजा ओमफ्राय मैगङाबो जा रोजा जाबायना थाबखौनो एरा आरो ना गाइसमोन। लोगोफोर ओमफ्राय आंहा नै सेकेन्ड टाइम दै होबावबाय आरो ना गयाव सेकेन्ड टाइम ओइयाव माबा फिथाइ दंमोनलै सोरबा खानानै जाजोब्बायदां ओइयाव जाम्बु बगा जाम्बु खानानै जाबाय सोरबा थाइब्रै ना मा दंमोन ओइथिं दं दासो नै नाबो बारसो जाबाय नै बिदि आरो बिबार आरोना बियो ओमफ्राय नै बै बारसो जाबाय नै ओइ बारबाय आरोना नै फिथाइ जासिगोन ओइबो फिथाइ जासिगोन आरोना बारखांबाय आरो जाबनै ओइ बारथ'वाखै माने बारथ'वाखै आरो ओइबो बारथ'वाखै थाइदों आरोना खननै ना मा जाबायदां देग्लाय बांसिन बारदों थांनाय बोसोराव एसे खममोन ओइथिंबो थाइजोब्बाय आरोना फिथाइ जाजोब्बाय बैयाव मोनफ्राम थाइब्रै ना थाइबा दंमोन सोरबा खाना जाबाय। ओमफ्राय नै आं थिंजाय होग्रोबाय आरोना आथिंजाय फुरथि खालामग्रोनोसै ओमफ्राय दा ओइथिं सारनोसै गया खख्र' जानो नागिरो आरोना बियो ख्र' होनो हाया गोरान नालाय। लोगोफोर ओमफ्राय आंहा नै बिनि नेट बोखारदों आरोना नै सिगां मैगं गायनायाव बानलु गायनायाव नेट खोंनायखौ बोखारनानै दोनथ'नोसै आरोना दा मेसें जाबाय नालाय आरो जेबो गायजाया नालाय मेसेङाव रानस्रावजोबो नालाय बेनिखायनो माबाना दोनथ'नोसै आरोना बारसि बुरसि खालामनानै जेखौनो बिसिजोब्बाय आरोना मानसिफ्रा खालि बिथिंसै आरोना बारस' बुरस' खालामनायानोसै आरोना लामाथिं थाबाया आरोना बिसोरो खालि बारस' बुरस' बिदिल' खालामो आरोना नेटफोरखौनो बिसिला जोबलाबाय आरो मोसौफ्राबो सेरावनो खाना होयो बारसिजोबनानै बिसि होजोबो आरोना नेटखौनो बेनिखायनो खेवनानै दोनथ'हैनोसै आरो नै ओरै साहा गालथिंनिखौ ओमफ्राय सोनाबथिंनि ओमफ्राय नै गुरसिया थाथ'थोंसै ओमफ्राय खोलाथिङा थाथ'थोंसै आरोना बिसोरखौ माला सम मोनो माबाना खेवना दोननोसै आरोना ओमफ्राय नै बिथिंनिखौ साहानि सोनाबनि बोखारना दोनथ'हैनोसै आरो दिनै बिथिंनो बारस'जोबो आरोना खुन्थाफोरखौनो सिफायला जोब्बाय नै ओइनिखौथ' नै ओइथिंनिखौ खुन्थाखौनो सिफायला जोब्बाय आरोना बिथिंनिखौबो सिफायबाय मोसौ खाना होनानै नै बिथिंनिखौबो ओमफ्राय जिगोन नालाय देनां होफिननांगौ नालाय बेनिखायनो माबानानै आवथायना दोनहैफिनसै आरोना आरामनो थननानै आं थनखांबावबायमोन आरोना गायसमोन लोगोफोर ओमफ्राय आङो नै थननानै लाखाजोब्बाय आरोना लाखांबाय आरोना गायसमोन माबा रायज्लायनायानो जाया जादों ओमफ्राय आं बेखौ दोनहैनोसै आरोना आरामनो ओमफ्राय 4:17 जाबाय आरोना टाइमा गायसमोन ओमफ्राय ओइथिंनिया थाथ'सिगोन आरोना
बिथिंजाय गुरथामानो दंबावो आरोना ओमफ्राय नैबे गुरसे ओमफ्राय गुरसेखौ ओइयाव खोंदों मैगङाव आं लाफा मैगं फोनायाव ओमफ्राय गुरनैखौ दोनहैग्रोनोसै आरोना नै लोगोफोर ओमफ्राय आंहा मा होनो गाजर ओमफ्राय बेखौ मा होनोथाय बै मुला बेदर बायदिया गोजा गोजाया मा होनोमोनथाय नामखौनो मिथिलायलाङा मिथिबाबो बावबाय थायो आरोना ओमफ्राय ओंखामजों जानो माबा खालामसै आरो आं मा होनो सिकनि ना मा होनो साकनि ना मा होनो खालामसै आरो नै बेजों हनोसै आरोना नै हग्रा दंखायो जोंहानाव बेजों हनोसै आं गायसिगोन ओमफ्राय सामब्राम खावसे लाबाय बानलु थाइथाम लाबाय होख्लायनोसै ओमफ्राय दुन्दिया एसे होनोसै होनोसै जानाया नै लोगोफोर ओमफ्राय आङो लगायनानै लाबाय आरोना गोजा जा गोथाव जाखाबाय आरोना नै गायसिनो बेयाव सामब्राम खावसे होबाय गाजर ओमफ्राय बे मुला बायदि गोजाया ओमफ्राय दुन्दिया बानलु थाइथाम ओमफ्राय नै दिनैनि आंना खाजाया ओमफ्राय लाफा मैद्रु आरोना गायसिमोन बेल' आरोना जेबो गैया मिरामिससो आरोना मिरामिससो बांसिन जाखायो आरो आं गायसिमोन जाना लानोसै आंना नै दामफ्ले दुमफ्ले हायावसो गोदोनि दामफ्ले दुमफ्ले आरोना खामफ्लायाव जिरायनोसै ओमफ्राय रावबो गैया आरोना न'आव टाइमा 1ता बारलायलायबाय आरोना गायसिमोन ओंखाम सानसुनि ओंखामानो दासो फुङावबो गैया दैल' लोंना थादों आरोना 1ता जालायलायबायानो बारलायलायबाय ओमफ्राय आइया मैगं लायबाय मैगं लायनानै ओंखाम ओंख्रि संना गालांबाय जाना थांबाय मैगं लायफिननो गाबोन सानदे बाजारनि थाखाय आरोना ओमफ्राय बाबाया ट्रेक्टराव हा दैखोनो थांदोंदां फुङावनो जानानै थांबाय ब्लद ओमफ्राय गैया आंहा हारसिं लांथा न'आवनो था मोसौ नायबावाखैसो गायसिमोन जानोसै मोसौ नायनोसै ओमफ्राय एसे ड्रेसबो सुनांगौ दं आरोना गांथाम गांनैसो बेखौ सुनोसै आरोना ओमफ्राय लोगोफोरा आं जानाय भिडिअखौ लाबाय थाला आरोना ओमफ्राय आं जानो लाग्रोनोसै भिडिअखौनो होनो हाया जादों मैयाबो होनायानो जायासै भिडिअखौ गायसिमोन